एवरीवन खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। गोबाव सम जाबायमोन भिडिअ खालामिया, दिनैसो भिडिअ खालामनो नागिरदों आरोना। दिनै जिहेतु स्पेशल डे नालाय, आंनि नङा आंनि हाजबेन्डनि स्पेशल डे आरोना। दिनै आंनि हाजबेन्डनि बार्थडे, बोसोरसे बोरायलायबाय आरोना। ओमफ्राय एसे माने फिसाहाय सेलेब्रेट खालामनो नागिरदों। बांद्राय मानसि लेङाखै, ओरैनो न'नि गोजासो आरोना। ओमफ्राय आलासि दङ सानैसो, बेखिनिजोंनो एसे माने बैसागोबो जाबाय नालाय, बैसागो बोथोरबो नालाय दायो। ओमफ्राय एसे माने जानाय लोंनाय जगार खालामदों आरोना। ओमफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। गोबावजों बानायदों नालाय रोङा मोनदोलै। दे जायाखै दाबो बिदि सालांखांबायानो। आयौ गुदुंहाय माबाया मिस्टिया एकदम गुदुंथार। बिथिं प्रसाद दं, ओमफ्राय बिथिं नै भुजिया, माबा भुजियाजों काटा निमकि। आं माबा लायनि र'। माखाया आगर थाजोबखो। जिखुनु थोरसि गुफुरबाबो लाना फै। र' नै जाबाय। Ayah, yuk tunggu yuk. Ayah, mesti gue ya. लासैबो खा। सोरनिलाय प्रान्जलनि? Pranjal! Pranjal! No. Ye, ini yang seorang gini betul. No, nanya betul benar. Porte bukan nama. Oma, kira lah be. Kira. Sanu kita bayang susah kasih apa? Ya lah betul belum? Kira, si testi song tu semua. Ra. Ya lah betul. Kismis ada, ada bosong ni. Baik. Ya lah. Ima. Dali. Lah betul ikut kira ke jauh. Tani ngok. Kita jangan bisa bayang. Ya nak hide ni yuk. Ya nak ini sini. Ini. Sirah mana zaman je kira? Zaman ni, pentu senjang si sanje. Tepe apa ni berhiba? Oh. Ini sakangan garam tu ya, mak bapa ni lagi. Musan sini. Udung kesudah kan hai sing sana ben. Ayo. Nama tu. Kismis ada ओमफ्राय माबा काजु. जाबाय ना? बेखिनिया थारसै। दायो सोरबा फैबाथाय इसोर फैगोन ना माबा मोना? ओमफ्राय जाग्रोनोसै ना प्रसादखौ दा जागोन? सांसायैनो मोजांसो। Oh my god. Sayang naik nih loh. Gimana song naik? Tes tidak kayak. Bilang sih. Kamu salah enggak? Ya sudah, kamu salah. Susah nih bang Cia. Birthday boy ane. Bwrai. Ini थाखायनो पुरा स्पेशल संबाय नै खिर संबाय
बिमाया टेस्टिनो जाजोब्बाय आलासिफोराबो ओमफ्राय मिस्थियानो दंबावो इखिनिया प्रसादखौ जोंहा दा जागोन ना बे नेंकिखौ बबेबा खाथेनानै दोनसै गोदै होनो मोनासै जोंहाथ' गाइखेर साहा लोङा इसोर गाइखेर साहा लोंबाय गासिबो जोंहा लाल साहा लोंसै ना सानैजों माबायदि गोथाव नंगौना नङा गोथाव जाखायोना